बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो नैबे चेप्टार 8 बलाम एबा समानथाला फंसु बेनिनो सोंथि बिदां 8.2 नि 10 नाम्बारनि सोंथिखौ जों मावफुंगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंथि बिदां 8.2 निनो 9 नाम्बारनि जिथु सोंथि बेखौ मावफुंदोंमोन। जुदि सोरबाफोर नैबे चेप्टार 8 निनो अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्लाथाय अब्ला आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिप्सनाव होना दोनखादों। डेसक्रिप्सनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा आङो दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांसै। दिनै नैबे 10 नाम्बार सोंथिया ओरैबायदि दङ जे गाहायाव आखान्थिथाम ABCनि AB AC आखान्थिनि खायसे जखा होनाय जादों आरो लोगोसेयावनो BC आखान्थिनि मोनसे बिन्दो D नि थाखाय BD, DC आरो BC नि जखा होनाय दं। AD कमा होदों ना, कमाया माखौ बुजायदो? आ बुजायदो आरो थामहिनबा AD आ खना BAC नि इसिं दानखावग्रा नंगौना नङा आनजाद खालाम होनना बुंदों आरो। दायाव जोंहा रमान नाम्बार 1, 2, 3, 4 बेफोरबायदि होनाय दं। दायाव आं रमान नाम्बारखौ 1 खौ लादो। दा रमान नाम्बार 1 आव AB खौ 4.5 होदो, AC आ 10 सेन्टिमिटार, BD आ 2.5 सेन्टिमिटार, CD आ 4 सेन्टिमिटार। दा होमबाथाय जों इखौ नायगोन। दा आं सोंथिया मा होनदों इ मथे सावगारिखौ आखिना लानि। आखान्थिथाम ABC होनना बुंनाय लोगो लोगो जों आखान्थिथाम मोनसे लाबाय आरो ABC मोनसे आखान्थिथाम लाबाय जेनेबा। बेयाव माबायदि होनदों AB आ 4.5, AC आ 10 ना? आदसा BD आ 2.5 जियानो जा आखान्थिथामखौ लाबाय दे। जायखिजाया मोनसे लाथ'बाय आङो। इयाव AB जेनेबा नै A B C इदि लादों आरो दा इयाव AB आ बेसे 4.5 आरो नैबे AB आ 4.5 ओरै जाना दं। ओमफ्राय उनाव AC आ 10, नैबे AC आ 10 जागोन, 10 सेन्टिमिटार। ओमफ्राय थिग बिदिनो BD आ बेसे 2.5। आदसा इयाव BD इयाव ओरैबायदि जागोन। आदसा आं इयाव जखाखौसो लिरदो, जखाखौ लिराबाबो जागौमोन। जायखिजाया जखाखौ खोमोरथ'नोसै निखौ, जखाखौ नङाबाबो जागोन दे। जायखिजाया कमनै आङो नैबे सावगारिखौ आखिनानै लाथ'बाय। दा इयाव सोंथिया माबायदि होनदों इखौ नायनि। बेयाव होनदों आखान्थिथाम ABC होननाय लोगो लोगो आखान्थिथाम ABC लाबाय। ओमफ्राय उनाव AB AC आखान्थिनि खायसे खनानि खायसे जखा होनाय दं, नैयाव जखाफोरखौ होनाय दं आरो लोगोसेयावनो BC आखान्थिनि मोनसे बिन्दो D माने BCआव नै BCआव अबेबा मोनसे D बिन्दो होनाय दं आरो। हमना ला BC नि नैयो D बिन्दो आरो नै बिन्दोआ D। अब्लाथाय मा होनना बुंदों? नि थाखाय BD BC नि जखा होनाय दं। अब्लाथाय AD आ होननाय लोगो लोगो नैबे A आरो D खौ जों फोनांजाबना लाबाय आरो। नैबे AD फोनांजाबबाय ना? AD आ BC नि इसिं दानखावग्रा नंगौना नङा आनजाद खालामनो दो आरो। अब्लाथाय नाय जोंहा ओरैबायदि जाबाय जिहेतु नैबे AD आ नै खना BAC नि इसिं दानखावग्रा नंगौना नङा बेखौ आनजाद खालामनो होदों नालाय जोंहा जुदि बेयो AD आ जुदि खना BAC नि इसिं दानखावग्रा जायो अब्लाथाय जों मा मोननांगोन? अब्लाथाय जों ओरैबायदि मोननांगोन AB डिभाइडेड बाय AC। इ मा जानांगोन? नैबे AB आ नैबे AC जो रुजुथाय जायोब्लाथाय मानि समान जानांगोन इयो? समान जानांगन BD डिभाइडेड बाय DC जो समान जानांगोन। BD डिभाइडेड बाय DC। मानो होनबा जों मोनसे थार बुंथि मोनखादोंमोन जे मोनसे आखान्थिथामाव अबेबा मोनसे खनानि दानखावग्राया जुदि बेनि उल्थाखै थानाय आखान्थिखौ अबेबा मोनसे बिन्दोआव दानोब्लाथाय अब्लाथाय बै बिन्दोआव इ आखान्थिखौ गुबुन दोंनै आखान्थिनि रुजुथायाव रानो। थामहिनबा नैबे BD डिभाइडेड बाय DC आ मा समान जागोन इयो? AB डिभाइडेड बाय AC जो समान जानांगोन आरो। बेनिखायनो दा जोङो जुदि नैबे AD खौ जुदि नैबे खना BAC नि इसिं दानखावग्रा हिसाबै मोननांगौब्ला, इसिं दानखावग्रा जानांगौब्ला
AD आ जुदि खना BAC नि इसिं दानखावग्रा जानांगौबाथाय जों मा मोननांगोन AB divided by AC is equals to BD by DC जाथारनांगोन आरो अब्लाथाय बेफोरबायदि नैबे 1 नाम्बारनि कन्डिशन मथे मोनगोन ना मोना बेखौ जों नायनि जों फिननायाव लिरगोन जेनेबा होनाय दं होननानै लिरगोन आरो होनाय दं जोंनो मा होनाय दं लिरना लानि AB आ 4.5 नैयावनो लिरबाय आं AB equals to बेसे 4.5 सेन्टिमिटार 4.5 सेन्टिमिटार ओमफ्राय AC आ 10 AC equals to 10 सेन्टिमिटार ओमफ्राय BD equals to बेसे 2.5 सेन्टिमिटार ओमफ्राय आरो CD होनाय दं CD equals to बेसे 4 सेन्टिमिटार 4 सेन्टिमिटार दा जोङो नायनांगौ जे नैबे AD आ खना BAC नि इसिं दानखावग्रा नंगौना नङा नै मोनसे कन्डिशननि थाखाय दा बेखौ मिथिनोब्लाथाय जों मा खालामनांबाय जुदि इसिं दानखावग्रा जानोबा नै AB बाय AC आ जि ओंखारो BD बाय DC आबो SN ओंखारनांगोन दा जों बेनिखायनो मा नायनोसै बेनिखायनो जों AB बाय AC नायनोसै AB divided by AC मा बेसे ओंखारो बेखौ जोङो नायनि AB बाय AC नि माना बेसे जायो दा जों नायनि AB बाय AC आ मा जायो AB नि माना बेसे 4.5 नैयाव 4.5 होबाय ओमफ्राय AC नि माना बेसे 10 अब्लाथाय जों एखिनि मोनबाय आरोना आच्छा इखो जोङो फिसा खालामबा खालामनानैबो लानो हायो फिसा खालामब्लाथाय जों माजो दाननांगोन इखो जोङो गोजौ गाहाय जुदि 5 जो दानोबा 5 सानजाबनै 10 नंगौना 5 सानजाबनै 10 आरो इखो गोजौनिखौ 5 जो रानबाथाय 0.9 मोनगोन 0.9 मोनगोन थामहिनबा 5 जो 4.5 खौ रानबा बेसे मोनो 0.9 मोनो आरो मानो होनबा 5 सानजाब 9 बेसे जायो 45 आरो इयाव दशमिक मोनसे होनाय लोगो लोगो नैयाव पइन्टआ फैगोन बेनिखायनो 5 जो रानदो 5 जो 10 खौ राननायाव नै 5 जो 4.5 राननायाव 0.9 थामहिनबा बेसे ओंखारखो गोजौआव 0.9 गाहायाव बेसे ओंखारबाय 2 ओंखारबाय आरो एबार जों नायगोन BD बाय DC खौ नायगोन जों BD बाय DC BD आ बेसे BD आ 2.5 BD आ 2.5 आरो BD बाय DC नालाय ना BD आनो बेसेमोन 2.5 आरो DC आ बेसे नैबे जे DC दङ ना नैबे DC आनो मा CD आरो नंगौना नैबे DC खौनो जों मा लिरनो हायो CD बो लिरनो हायो मानो होनबाथाय DC आनो मा DC आनो CD बो DC खौनो CD बो लिरनो हायो बेनिखायनो जोङो DC नि जायगायाव इखौ CD बो लिरनो हागौ नै D खौ खोमोननानै आं इखौ CD खालामना होबाय मानो होनबा DC आनो CD ना होमबाथाय आं नैयावबो DC खौ मा खालामनि CD खालामनि मानो होनबाथाय सोंथियाव CD हिसाबै दं नालाय ना अब्लाथाय जों इखौ मा खालामबाय CD नि माना बेसे 4 दं 4 होबाय अब्ला जों नायनि इखौ जों मोननैखौबो मा खालामनो हायो 2 जो राननो हायो 2 जो रानबा मा मोनगोन 2 जो रानबाथाय 2 सानजाबनै 4 आरो इखौ राननो हानाय नङाना अब्लाथाय दा इखौ 2 जो राननो हाबाबो इखौ हाया नालाय जोंना इयावनो थाबाय इयो थामहिनबा बेसे ओंखारबाय BD बाय CD आ 2.5 बाय 4 आरो AB बाय AC आ बेसे 0.9 बाय 2 अब्ला जों नायदो AB बाय AC आ जि ओंखारदो BD बाय CD आ एसेंसें ओंखाराखै आरो ओंखाराखैब्लाथाय मा ओंखाराब्लाथाय जुदि समानबाथाय AD आ खना BAC नि इसिं दानखावग्रा जागौमोन जिहेतु नैयाव AB बाय AC आरो BD बाय CD आ समान जायासै बेनिखायनो नैबे AD आ खना BAC नि इसिं दानखावग्रा नङा बेनिखायनो जों लिरगोन बेयाव जों मा मोनखो AB by AC is not equals to BD by CD माने मा लिरबाय जों बेयाव जों मा मोनदों AB by AC या BD by CD जे समान नङा मानो होनबा AB by AC आव 0.9 by 2 BD by CD आव 2.5 by 4 मोनदों ना जिहेतु इ मोननैया समान नङा नालाय बेनिखायनो मा जाबाय नै AD आ नै खना BAC नि इसिं दानखावग्रा नङा बेनिखायनो जों लिरगोन बेनिखायनो AD आ खना BAC नि इसिं दानखावग्रा नङा बेनिखायनो जों नायो रमान नाम्बार 1 निया जोब्बाय एबार जों नायगोन रमान नाम्बार 2 खौनो
एबार जों लाबाय रमान नाम्बार 2 नि सोंथिखौ इयाव मा दं एबि आ 4 सेन्टिमिटार एसि आ 3 सेन्टिमिटार बिडि आ 3.2 सेन्टिमिटार सिडि आ 2.4 सेन्टिमिटार ओमफ्राय सावगारिया इ मोनसेखौनो लाखाबाय आङो इखौ आरो गोदानै आखिफिनासै इ मोनसेजोंनो जोङो बानायलांनो हागोन दा इयाव जोङो गिबियाव मा लिरगोन होनाय दं होननानै होनाय दं मा होनाय दं जोंनो एबि होदो एबि इक्वल्स टु 4 सेन्टिमिटार ओमफ्राय एबि आ 4 एसि आ 3 बेनिफ्राय बिडि आ नैयाव लिरबाय आं 3.2 सेन्टिमिटार ओमफ्राय सिडि दङ बेसे 2.4 सेन्टिमिटार बेखिनि होनाय दं ना दा होमबाथाय जोङो नायगोन जे नैबे एडि आ बिएससि नि इसिं दानखावग्रा जागोन ना जाया जुदि एबि आ 4 एसि आ 3 सेन्टिमिटार बिडि आ 3.2 आरो सिडि आ 2.4 जायोब्ला अब्लानिया जुदि बे जानांगौ एडि आ जुदि बिएससि नि इसिं दानखावग्रा जानांगौबाथाय मा एबि बाय एससि आ जेसे ओंखारो बिडि बाय सिडि आबो एसेबांनो ओंखारनांगोन जुदि ओंखारा होमबाथाय इसिं दानखावग्रा नङा आरो जुदि समान नंगौ होमबा इसिं दानखावग्रा नंगौ अब्लाथाय बेनिखायनो जों मा नायनोसै बेनिखायनो जों नायबाय एबि बाय एससि एबि बाय एससि एबि आ बेसेमोन एबि आ जाबाय 4 एससि आ जाबाय बेसे 3.4 सरि 4 डिवाइडेड बाय 3 जों मा मोनबाय एबि आ बेसे एबि आ जाबाय 4 ओमफ्राय एसि आ बेसे 3 एसि आ जाबाय 3 सेन्टिमिटार अब्लाथाय जों मा मोनबा 4/3 मोनबाय आरो ना अब्लाथाय नेक्स्ट इखौ नायलायनो जोङो बिडि बाय सिडि खौ नायलायनि बिडि आ बेसे बिडि आ 3.2 आरो सिडि आ जाबाय बेसे 2.4 अब्लाथाय दा जों इखौ दशमिकनि फ्रि खालामनि नाय गोजौनिया दशमिकनि आगदाथिं मोनसे दं गाहायनियाबो दशमिकनि आगदाथिं मोनसे दं बेनिखायनो दशमिकनि आगदानिफ्राय गोजौनिखौ जुदि मोनसे लाबोयोबाथाय दशमिक गैया जागोन गाहायनियाबो मोनसे आगदानिफ्राय आगसिखै लाबोबाथाय दशमिक गैया जागोन बेनिखायनो जोङो दशमिकखौ गैया खालामबा 3 जो नै 2 खौ लाबोबाय आगसिथिं अब्ला गाहायनिखौ मोनसे लाबोखानांगौ नालाय नैबे 2 जो नैबे 4 आ फैबाय गोजौनाबो मोनसे दशमिक बारबोदो गाहायनाबो दशमिक मोनसे बारबोदो दा होमबा जों गोजौ गाहाय मोननैखौबो माजोंबा दाननो हायो नामा बेखौ जों नायनि दा जों नायनो थाङोब्लाथाय बेखौ मा 8 सानजाब्रै बेसे 8 सानजाब्रै 32 बेखायनो 8 जो दानबाथाय 32खौ रानबाथाय बेसे 4 मोनगोन आरो 8 जो 24 खौ रानबा बेसे 3 मोनो मानो होनबा 8 सानजाब 3 बेसे 24 गोजौनिखौबो 8 जो रानदो 8 सानजाब 4 32 आरो गाहायनिया 8 सानजाब 3 24 बेनिखायनो जोंहा मा थाबाय गोजौआव थाबाय 4 गाहायाव थाबाय 3 अब्लाथाय मा जाबाय नै एबि बाय एसि आ 4/3 बा बिडि बाय सिडि आबो 4/3 समान समान ओंखारदो बेनिखायनो जों मा लिरनो हागौ बेयाव मा मोनबाय जों एबि डिवाइडेड बाय एसि इज इक्वल्स टु बिडि बाय सिडि मा मोनबाय जों एबि बाय एसि इज इक्वल्स टु बिडि बाय सिडि मानो होनबा समान समान ओंखारदो ना नै समान 4/3 ओंखारदो आरो समान जायोब्लाथाय मा ओंखारदो नै एडिया खना बिएसि नि इसिं दानखावग्रा बा इसिं बुखावग्रा जायो आरो बेनिखायनो एडिया खना बिएससि नि इसिं दानखावग्रा नंगौ बे जाबाय एडिया खना बिएससि नि इसिं दानखावग्रा नंगौ अब्लाथाय 2 नाम्बारनिया जोंना जोब्बाय एबार जों फैनि रमान नाम्बार 3 आव एबार जों लाबाय रमान नाम्बार 3 खौ रमान नाम्बार 3 आव मा होदो एबि खौ 16 सेन्टिमिटार एसि खौ 24 सेन्टिमिटार बिडि खौ 6 सेन्टिमिटार बिसि खौ होदो 15 सेन्टिमिटार अब्लाथाय जोंना सोंथिया होनना बुंदो जे नैबे एडिया नै बिएससि खनानि इसिं दानखावग्रा नंगौना नङा आनजाद खालामनो होदो जुदि एबि आ 16 एसि आ 24 बिडि आ 6 आरो बिसि आ 15 सेन्टिमिटार जायोब्ला दा जोंना आनजादा मा एबि बाय एससि इज इक्वल्स टु बिडि बाय सिडि जायोब्लाथाय जुदि समान जायोब्लाथाय होमबाथाय नंगौ माने एडिया खना बिएससि नि इसिं दानखावग्रा नंगौ आरो जुदि एबि बाय एसि आ बिडि बाय सिडि जों समान जायाब्लाथाय अब्लाथाय नैबे खना बिएससि नि इसिं दानखावग्राया एडिया जानो हाया अब्लाथाय दा जों मा होनाय दं इखौ लिरना लाग्रोनांगौ गिबियावनो होनाय दं
मा दं AB AB जाबाय 16 सेन्टिमिटार AC 24 सेन्टिमिटार ओमफ्राय BD जाबाय 6 सेन्टिमिटार ओमफ्राय BC जाबाय 15 सेन्टिमिटार हो अब्लाथाय दा जोङो नायनोसै बेनिखायनो जों मा नायबाय AB by AC खौ जों दिहुनना नायग्रोनि गिबियावनो AB by AC खौ ना दा AB नि माना बेसे AB नि माना दं 16 AB आ 16 AC आ बेसे 24 मोननैखौबो माजोंबा दाननो हायो नामा गोजौ गाहाय इखौ नायग्रोनांगोन जों जुदि दाननो हायोबा दानबाय दाननो हायाबा थाबाय 8 जों राय 8 जोब्ला 8 सानजाब 2 16 आरो 8 सानजाब 3 24 अब्लाथाय 8 जों रानबाय जों गोजौनिखौ 8 जों राननायाव 8 सानजाब 2 16 आरो गाहायनिखौ 8 सानजाब 3 24 अब्ला बे जाबाय 2/3 जाबाय ना एबार नेक्स्टआव जों फैगोन मा एबार जों फैगोन BD by CD BD divided by CD दा याव जों नायनि BD नि मानाथ' दं दे BD आ बेसे 6 दं नाथाय CD नि मान दङ ना CD नि मानथ' होनाय गैया सोंथियाव ना अब्ला CD खौ जों माबोरै लाबगोन दा जों नै सावगारियाव नायनो हागौ नाय याव जोङो BD जो नैबे DC जो दाजाबबा माने BD plus DC खालामबा सोर फैयो जों जुदि याव BD plus DC खालामो माने BD नै ससेजों नै DC खौ दाजाबबा मा जायो नै D आ गोमानानै मा जागोन BC जागोन ना नैबे BC आ सोमजिगोन आरो माने मा होनदो नै BD नै ससेजों DC नै ससेखौ दाजाबबा मा जागोन BD जो नैबे DC खौ दाजाबबाथाय मा जायो BC आ सोमजियो ना एखायनो याव BD plus DC आ मा BC माने BD ससे आरो DC ससे दाजाबबा मा जायो नैबे BC आ सोमजियो नैयो अब्लाथाय नाय नैयाव दि DC दं DC खौ जों मा लिरनो हायो DC खौनो CD बो लिरनो हायो नालाय जोङो DC खौ CD लिरनो याव CD लिरबाय दा जोंहा सोरनि मान गैया याव जोंहा याव CD नि मान गैया अब्लाथाय जोङो नैबे CD खौ लाखिनो हाबाय CD खौ लाखिबा मा जागोन आगदाखै BC दं नै BD आ आगसिनिफ्राय आगदा थांबा मा जागोन माइनास BD जागोन थामहिनबा मा जाहैबाय नैयाव जे CD दङ CD नि जायगायाव जों मा लिरनो हायो BC माइनास BD लिरनो हायो CD नि जायगायाव मा लिरनो हायो जों BC माइनास BD लिरनो हागौ मानो होनबा जा BC आ दंखायो प्लास BD आ जों थांबा माइनास BD जायो थामहिनबा CD नि जायगायाव मा लिरनो हायो BC माइनास BD बेखायनो CD नि जायगायाव जों मा लिरबाय CD नि जायगायाव जों लिरगोन BC माइनास BD लिरगोन आरो अब्ला मा जाबाय गोजौनाथ' 6 थाबाय नैबे 6 एबार BC नि माना बेसे BD नि माना बेसे इखौ फज'ना हो BC नि माना बेसे BC नि माना जाबाय 15 दानख' दं गेजेराव होबाय BD नि माना बेसे 6 लिरलायबाय जों नायबाय मा नैबे 6 आ 6यैनो थाबाय BC नि माना बेसे 15 माइनासआ थाबाय गेजेराव BD नि माना बेसे 6 मानो होनबाथाय BD आ 6 आरो BC आ बेसे 15 खा BC आ 15 BD आ बेसे 6 अब्लाथाय जों याव नायलायनि आरो गोजौना 6 थाबाय गाहायनिखौ नाय 15 निफ्राय 6 थांबा बेसे 15 निफ्राय 6 थांबाथाय बेसे 9 अब्लानिया गोजौ गाहाय माजोंबा दाननो हायो नामा इखौ नाय जों जुदि होनो 3 जो जुदि 6 खौ रानो बेसे 2 मोनगोन 3 जो जुदि 9 खौ रानो बेसे मोनगोन 3 मोनगोन आं खेबसे खोन्थाना होबावदो 3 जो 6 खौ रानबाथाय 2 मोनो 3 जो 9 खौ रानबाथाय बेसे 3 मोनो अब्लाथाय बेसे मोनबाय जोङो गोजौआव 2 गाहायाव 3 अब्ला नै AB by AC आ 2/3 ओंखारदो BD by CD आ मा 2/3 ओंखारदो अब्लाथाय जोंहा मा जाहैबाय बेयाव जों मा मोनबाय बेयाव जों मोनबाय ओरैबायदि AB by AC is equals to BD by CD BD by CD here जों मा मोनबाय AB by AC समान सोरजों BD by CD जो समान आरो इ मोननैया समान जायोबाथाय मा होनदोंमोन जुदि AB by AC आरो BD by CD आ समान जायोबाथाय नैबे AD आ मा जायो खना BAC नि इसिं दानखावग्रा जायो बेनिखायनो जों लिरनांगोन बेनिखायनो AD आ खना BAC नि इसिं दानखावग्रा नंगौ दानखावग्रा नंगौ बे जाहैबाय जोंहा रमान नाम्बार 3 निया जोबहैबाय एबार जों नेक्स्टआव नायलायगोन रमान नाम्बार 4 बेयाव माबायदि सोंथि दं बेखौ जों नायनि एबार जों लालायबाय रमान नाम्बार 4 नि सोंथिखौ नैबे रमान नाम्बार 4 दा रमान नाम्बार 4 आव मा दङ AB आ 6 दं 6 सेन्टिमिटार AC आ 9 सेन्टिमिटार BC आ 9 सेन्टिमिटार
ओमफ्राय CD आ बेसे 3 सेन्टिमिटार दं आरो अब्लाथाय जों नायनोसै जे जुदि बेखिनि मान जायोब्ला अब्ला बेखिनि माननि थाखाय AD आ खना BAC नि इसिं दानखावग्रा नंगौना नङा बेखौ जों चेक खालामनांगौ जुदि इसिं दानखावग्रा जायो अब्ला AB by AC is equals to BD by CD जागोन आरो जुदि AB by AC आ BD by CD जे जुदि समान जायाब्लाथाय ना अब्लाथाय मा जागोन AD आ खना BAC नि इसिं दानखावग्रा जानायानो नङा आरो अब्लाथाय जों बेखौ नायनोसै मा होनाय दं गिबियाव लिरना लाखानांगोन जों होनाय दं AB equals to 6 centimeter AC equals to 9 centimeter बेनि उनाव BC होनाय दं जोंनो BC equals to बेसे 9 centimeter BC आ 9 ओमफ्राय CD खौ नायलायनि CD आ बेसे 3 centimeter नाय AB आ बेसे 6 centimeter AC आ बेसे 9 centimeter BC आ बेसे 9 centimeter ओमफ्राय CD आ बेसे 3 centimeter अब्लाथाय जों नायनोसै गिबियावनो जों मा खालामनांगोन AB by AC नायनांगोन ना गिबियावनो AB by AC खौ नायनि AB by AC AB नि माना बेसे 6 ओमफ्राय AC नि माना बेसे 9 अब्लाथाय जों इयाव नायनि गोजौआ 6 गोजौआ 9 AB आ 6 नालाय AB आ 6 AC आ बेसे 9 AC आ 9 अब्ला गोजौ गाहाय जों माजोंबा राननो हायो नामा जों नुयो जे 3 जों राननो हायो 3 जों 6 खौ रानबाथाय 2 3 जों 9 खौ रानबाथाय बेसे 3 जों 9 खौ रानबाथाय बेसे 3 मोनो अब्ला गोजौआव 2 थाबाय गाहायाव 3 थाबाय ना माने 6 खौ 3 जों राननायाव 2 मोनदो 9 खौ 3 जों राननायाव बेसे 3 मोनदो बेखायनो 2 थाबाय आरो नैबे 3 आ थाबाय अब्लाथाय मा जाबाय AB by AC आ 2 by 3 जाहैबाय आरो आरो एबार जों मा नायगोन एबार जों BD by CD नायगोन BD by CD नायगोन जों अब्लाथाय BD नि मान दं नामा नायनि BD नि मानथ' होनायानो गैया ना CD नि माना दं जेन'बा CD आ दङ CD आ बेसे 3 नाथाय BD नि मान गैया दा BD नि मान गैयाबाथाय माबोरै लाबगोन जों नैबे सावगारिनिफ्राय लाबगोन जों मिथिगौ नैबे BD जो जुदि नैबे DC खौ दाजाबो अब्ला मा जायो गेजेरनि D आ गैया जाना नैबे BC आ सोमजियो मा जायो नैबे BD जो जुदि नैबे ससे BD जो नै ससे DC खौ दाजाबबा मा जागोन गेजेरनि D आ गोमानानै BC आ सोमजिगोन आरो बेखायनो BD plus DC आ मा जायो BC जायो नै BD plus DC equals to बेसे BC BD आ नै ससे आरो नैबे DC आ जाबाय नै DC माने नै DC नै ससेया ससे लोगो नांना नै BC आ सोमजिदो BC अब्लाथाय दायाव जों सोरनि मान मोनाखै BD नि मान मोनाखैयाव ना BD नि मान होनाय गैया नालाय अब्ला जों BD खौ जुदि लाखिना हायो मा जागोन आगदाखैथ' BC दंखायानो बेयाव प्लास DC दंमोन आगसिथिं प्लास DC आ आगसिनिफ्राय आगदा थांबा मा जागोन माइनास DC जागोन आरो मा जाबाय जों BD खौ लाखिनाय लोगो लोगो आगदाखै BC दङ प्लास DC आ जों थांबा माइनास DC जाहैबाय आरो थामहिनबा BD नि जायगायाव मा होनो हागोन जों BC माइनास DC जों मा लिरनो हायो BC माइनास DC आरो DC आनो मा होनखादोंमोन आङो DC खौनो जोङो CD बो लिरनो हायो होनखादोंमोन ना बेखायनो DC खौ जों मा लिरनो हायो CD लिरनो हायो आं इयाव DC नि जायगायाव मा लिरनोसै CD लिरनोसै CD मानो होनबाथाय DC आनो मा DC आनो CD एखे DC होनबा इखौ बुंगोन CD होनबाबो नैबे इखिनिखौनो बुंगोन बे ससेखौनो बेनिखायनो नैबे DC नि जायगायाव CD बो लिरनो हायो बेखायनो नैयाव DC मोनना DC नि जायगायाव CD लिरनो हायो नालाय DC नि जायगायाव CD होबाय आं दा इयाव मानफोरखौ फज'ना होलायनि बेसे बेसे मान होनाय दं नायनि जों गायनायाथ' 3 दंखायानो 3 ओमफ्राय BC नि माना बेसेमोनलाय BC नि माना नै BC नि माना बेसे 9 दं दै BC नि माना 9 माइनास थाबाय ओमफ्राय CD नि माना बेसे होनाय दं CD नि माना बेसे 3 अब्ला मा जागोन नायनि जों नाय BC आ बेसे होनाय दंमोन BC आ 9 दंमोन बेखायनो BC नि जायगायाव 9 फैबाय नै दानख'आ थाबाय CD आ बेसे 3 नै CD आ 3 नालाय आरो गाहायनि 3 आ 3यैनो थाबाय अब्ला मा जागोन गोजौनिया 9 माइनास 3 बेसे 6 9 निफ्राय 3 थांबा 6 आरो गाहायाव 3 थाबाय आरो 3 जों 6 खौ रानबा बेसे मोनो 3 जों 6 खौ रानबा 2 थामहिनबा 2 मोनबाय आरो जों BD by CD खौ बेसे मोनबाय 2 मोनबाय अब्ला मिलायदो ना AB by AC आ 2 by 3 BD by CD आ बेसे मोनदो जों 2 सो मोनदो अब्लाथाय समान जायासै AB by AC जो BD by CD जो समान जायासै नालाय बेनिखायनो मा जागोन नैबे AD आ खना BAC नि इसिं दानखावग्रा नङा जाहैगोन आरो बेयाव मा मोनबाय जों बेयाव
AB by AC is not equals to ये समान नङा सोरजों BD by CD जों समान नङा AB by AC आ BD by CD जों समान नङा ना AB by AC is not equals to BD by CD बेनिखायनो मा जाबाय बेनिखायनो नैबे AD आ खना BSC नि इसिं दानखावग्रा नङा इसिं दानखावग्रा नङा बे जाहैबाय आरो मा जाहैबाय जे AD आ खना BSC नि इसिं दानखावग्रा नङा अब्लानिया जोंहा नैबे रमान नाम्बार 4 आबो जोब्बाय आरो रमान नाम्बार 4 जोबनायजों लोगोसे नैबे 10 नाम्बारनि सोंथियाबो जोंहा मावफुं जाजोब्बाय आरो 10 नाम्बारनि सोंथिया मावफुं जानायजों लोगोसे नैबे सोंथि बिदां 8.2 नि गासैबो सोंथियानो मावफुं जाजोब्बाय आरो बेजों लोगोसे आङो दिनैनि थाखोखौबो गासैखौबो साबायखर बावना बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों